गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22थि बोसोरारि जथुम्माया जोबलांबाय। बिटिआरआव टेट पास खालामनाय फोरोंगिरिफोरखौ थाबैनो थिसनथाइ होनांगौ रोमदोन बसुमतारी। तामुलपुर दखरा एबसुनि बेन्दोंआव थानाय गान्धीबारि दालाय दुलाराय बर' फरायसा आफादा माराय गामिनि गेवलां फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै खुंनो लानाय खुंगा 22थि बोसोरारि जथुम्माया दिनै जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै दिनै गान्धीबारि दालाय एबसुनि आफादगिरि नबलाल स्वर्गियारिनि आफाद दैदेननायाव गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारीया। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो तामुलपुर दखरा एबसुनि आफादगिरि बिमल बर'आ। बे गेवलां मेलावनो थांखि जानाय आलासि महरै बाहागो लायो तामुलपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि बानेश्वर नार्जारी आरो भारतनि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन फोरोंगिरि महरै सायख'जानाय केबि देउलकुसि जौसिन फरायसालिनि आयदा फोरोंगिरि बिनान्द स्वर्गियारिया। बेनि अनगायैबो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि गोबां फरायसा आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै गेवलां मेलखौ मेहेरगोनां खालामो। बोसोरसालि जथुम्मा दा बेयाव आङो जोबोद मोजां एक्सपिरियेन्स होननानै बुंनांगोन। नैबे समावबो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गान्धीबारि ओनसोलाव जोबोद मोजाङै अनसायो। बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे बोसोरसालिया कनफारेन्सखौ खुंफुंनानै होदों। दा बेयाव आङो एबसुनि सासे बिबानगिरि महरै आं बिथांमोनखौ साबायखर बावगोन। बिथांमोना दिनैसिमहालागै बर' फरायसा आफादखौ अनसायदों, हेफाजाब होदों आरो थुलुंगा होबोगासिनो दङ। दा बेयाव आसोल बाथ्राया दुलाराय बर' फरायसा आफादा जे खामानिखौ लानानै मावगासिनो दङ बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा माहारि दानाय बा जौगासार हारि हिसाबै गायसननाय। दा बेयाव नैबेबायदि जोंनो जि गान्धीबारि बायदि ओनसोल बिथांमोना जेरैबायदि हेफाजाब होबाय बेबायदि हेफाजाबखौ जोंनो अराय सम नांगोन आरो गुबुन गुबुन ओनसोलावबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बेबायदि जाहाथे हेफाजाब होयो बेखौ जोङो मिजिंथिगोन। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोननै मिशनखौ लानानै खामानि मावगासिनो दङ। मेइन मिशना जाहैबाय बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो गुबुन मोनसे जाबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटि इडुकेसन। बेजों लोगोसे बिटिआर गोरोबथानि जि मावफुंनाय बेखौ आखायाव लानानै दिनै खामानिया मावगासिनो दङ। दा बेयाव अराय बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों जोङो बर' माहारिखौ अराय सोलायनाय आरो बेखौ जौगानाय फारसे जोङो मोननो हास्थायनाय आरो बिनि थाखाय जोङो दिनै खामानि मावगासिनो दङ। दा बेयाव बेखौसो बुंनांगोन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि लानानै खामानि मावगासिनो दङ बे थांखिखौ मावफुंनांगौनि बेलायाव बा बे थांखिखौ जाफुंसार होनांगौनि बेलायाव एबसु हिसाबैल' जाजोबा जों बयबो मिथिगौ। बेयाव जोंनो गुबुन गुबुन सेक्सननि बा गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोर नांगौ। दा बेयाव आइ आफा रायजो राजाया जोंखौ जेरैबायदि हेल्प होदों जोंनि लाइमोनफोरखौबो बेबायदि हेल्प होजानो जोङो लुबैगोन। दा बेयाव जेसेबांखि जि मेल मिथिं थाङा मानो जोङो लाइमोनफोरनि पार्टिसिपेसनखौ एसे खम मोनो। दा मा थांखिनि मा जाहोननि थाखाय बेबायदि जादों जोङो मिथिया, नाथाय लाइमोनफोरनि पार्टिसिपेसनफ्रा एसे खम। आरो इन्टारेस्टिं बाथ्राया लाइमोनफ्रानो इयुन जोलै, जोंनि बे लाइमोनफ्रानो इयुनाव जोंनि हारिखौ दाहैनांगौ। दा बिथांमोना जुदि बेबायदि मेल मिथिङाव पार्टिसिपेसन गैयाबा आरो गाव गावनि थांखिखौ लानानै बिथांमोना जेरैबायदि सिरियास जानांगौ बेबायदि सिरियास नङाबा जोङो मिशनखौ फोसावनानै खामानिखौ मावनो आखायाव लानाया बेसेबां लेभेलसिम साक्सेस जाहैगोन बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा। ओंखायनो आङो खावलायगोन जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे जोङो हारिखौ लानानै जेरैबायदि सिमां नुदों, जे थांखि लादों बे थांखिखौ मोगथां महर होनाय बा बेखौ मावफुंनायाव बिथांमोनाबो जाहाथे बाहागो लायो। दा बेयाव खिन्थु दुखुनांथावै जोङो बुंनांगोन माखासे जोंनि लाइमोनफोर दङ बिथांमोना गाज्रि दामोनथों, बिथांमोना खिन्थु हारिखौ जोङो जेसेबांखि गोजौआव लांनो नागिरा मानो माखासे सेक्सना गाहाय फारसे बोबोगासिनो दङ। मानोना बिथांमोना गावसोरबो जौगाया आरो गुबुनखौबो जौगानो होआ बेबायदि अबस्थायाव दङ। मानोना गावथ' सोरबाया एसे गुबुन लामाजों थांबाय आरो जोंनि मोजां माखासे लाइमोनफोरखौबो गुबुन लामाजों लांनो नागिरनाय। दा ओंखायनो आङो बे लाइमोनफोरखौ खावलायगोन नोंथांमोना सोरबाया जुदि गाज्रि लामाजों थांबाय बा गाज्रि लामाखौ गारनानै फैफिननांगौ आरो गावखौ दानाय आरो हारि दानाय खामानियाव बाहागो लानांगौ आरो गुबुन जोंनि जाय लाइमोनफ्रा गाज्रि लामाजों थाङाखै बिथांमोनखौ जाहाथे गाज्रि लामाजों लानानै थाङा। खावलायगासिनो दङ बिटिआर गभर्नमेन्टखौ जेरैखि जाया जेसेबां टेट उथ्रिनाय दङ बेखौ होजोबनो हाया बे आलादा खोथा, खिन्थु जोंनियाव जेसेबां भेकेन्सि दङ बे जेसेबां भेकेन्सि दङ बे भेकेन्सिखौ जेरैखि जाया फिलआप खालामना होनांगौ। मानोना दा ओरैबायदि जेंना फरायसालियाव माने दाख्लैबावै रेसनेलाइज जाबाय। रेसनेलाइज जानायाव फोरोंगिरिफ्रा ओरै थांलाय ओरै फैलाय जाबाय।
दा फोरोंगिरिया खमखा हिसाबै दायो रेसनेलाइज खालामनायाव नुजोब्बाय माने बबेयाव एडजास्ट खालामनांगौ बबेयावबो गैया बबेयावबो एडजास्ट खालामनांगौ बबेयावबो गैया दा बेबायदि अबस्थाया जाबाय जोङो सानदोंमोन रेसनेलाइजेसन खालामनायनि गेजेरजों माखासे एसे फिलापबो जागोन खोमा नाथाय बेबायदि नङा मानोना फोरोंगिरियानो खमखा दा ओंखायनो जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ बुंबोबाय थादों जेरैखि जाया टेट एपइन्टमेन्टखौ थाबैनो होनांगौ आरो बिथांमोना बुंदोंमोन जों जेरैखि जाया टेट एपइन्टमेन्टखौ होगोन आरो बिटिआरनि चिफ मानगोनां बिथाङाबो बुंदों टेटनि एपइन्टमेन्टआ थाबैनो होनाय जागोन दा नाथाय दिनैसिमबो होनायखौ नुवाखै जोङो खावलायनायखौ गाराखै आरो बावैसो जोङो सावरायबावगोन बिथांमोनजों जाहाथे बिथांमोना टेटनि एपइन्टमेन्टखौ थाबैनो होयो दा बिनि गेजेरजों जोंनि फोरोंगिरिनि जेंनाखौ जाहाथे फोजोबो बे मोनसे जोबोद सिरियास कनसार्न जों बिनि सायावबो खामानि मावगासिनो दङ दा ड्राग्स जौ जुवा फेग्रा मुवा जिखियानो होना मानो दा बेयाव जोंनि लाइमोनफ्रा गोबां गफबनानै दङ आरो बिनिफ्राय जोङो रैखा होनो थाखाय गोबां समाव गोबां हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ माब्लाबा जोङो साइकेल रेलि खालामदों माब्लाबा जोंनो आथिंजों थाबायदों माब्लाबा एवारनेस प्रग्राम लादों बेबायदि गोबां प्रग्रामाबो जागासिनो दङ आरो बिनि अनगायैबो जोङो जुदि स्पटआव मोनोबा माखासे लाइमोनफोरखौ हमना लाबोनानै बुजायनाय बेबायदि खामानिखौबो सोलिगासिनो दङ नाथाय बिदि मावसेयावबो जोंनि लाइमोनफ्रा खिन्थु बे गाज्रि खामानिनिफ्राय माने गोजानाव थायाखै दाबो दा जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरो बेजों लोगो लोगो जों इयुनाव बिनिख्रुइ आरो बांसिनै साबसिनै बोरै मावनो हायो बिनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ दाबो मावगासिनो आरो इयुनावबो नाजागासिनो दङ बेथ' बयबो बर' फिसानि गोरबोनि बाथ्रा होननानै बुंनांगोन बे जोंनि आफादगिरि बिथाङा बुंदों बे आफादगिरि बिथाङा आफादगिरि हिसाबै बुंदों दा बे बाथ्राखौ जुदि सोरबा आइ आफा रायजो राजानाव सोङोबा बिथांमोनाबो जाय बिथांमोना हारिखौ लानानै सिन्था खालामो हारिनि थाखाय खामानि मावबोदों बा इयुनाव मावनो गोसो दङ बिथांमोना खिन्थु बे एखे बाथ्राखौनो बुंगोन जुदि जोंनि बिटिआर गोरोबथाया दायो जेसेबां मावफुंजानो दंबावो बे टाइमलि जुदि मावफुंजायाबा बे मावफुंजायाब्ला अब्लाना सोमावसारनाय गावनो अट'मेटिक फैफिनगोन बेयाव सोरबाया लाबोनांगौ जों सोमावसारफिननांगौ होननायनि बारा बाथ्रा दं होननानै साना आङो अट'मेटिक गावनो फैगोन दा बेयाव जोङो बयबो बेखौसो साननांगौ दायो जोङो जेरैखि जाया बे बिटिआर गोरोबथाखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो बिनि थाखाय खामानि मावनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे राजखान्थि हान्जा नङा बेयो राजखान्थि हान्जा नङै मोनसे आफाद बे आफादा खिन्थु राजखान्थियाव आखाइ होबोदों खिन्थु बे आखाइ होबोनाया सिजनेलि जोंनो जेब्ला हारियाव गोनांथि जायो आलादा रायजोनि सोमावसारनाया जेब्ला फैदों अब्लाना जोङो राजखान्थियाव बाहागो लादों आलादा रायजो सोमावसारै समाव सुक्तिनि जि सुक्ति जाबोबाय जेब्ला जों दोनथ'बोबाय सुक्ति जानायनिफ्राय सोमावसारनायखौ बिनि उनाव सुक्तिनि जि दफाफोर बेखौ मावफुंनो थाखाय जोङो इलेक्सनाव बाहागो लाबोदों दा नैबे समा जोंनि बेबायदि थासारि जि समाव जोङो सुक्ति खालामबोबाय आरो सुक्तिखौ खालामबोनानै जाय सुक्ति खालामग्रा जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ हेल्प होनानै इलेक्सनाव बाहागो लाबाय बिथांमोना दायो माखासे सरकाराव दङ दा बिटिआर सुक्तिखौ मावफुंनांगौनि बेलायाव बिथांमोना माखासे लेभेलाव खामानि मावदों जोङो एसे एनै थाल मोनो बा जोङो बिनि थाखाय नाजागासिनो दङ नाथाय नैबे समा बिटिआर गोरोबथाया माखासे मावफुंजाबाय माखासे मावफुंजायाखै आरो बेखौ लानानै जोङो बाथ्राखौ बुंगासिनो दङ दा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा इलेक्सनाव बाहागो लानांगौ लानाङा बा लागोन लाया बेखौ लानानै जोङो सावरायथ'वाखै दायो दा नाथाय इलेक्सना बयनिबो जिउआव फैयो बेयाव आङो दिनै एबसुनि भाइस प्रेसिडेन्ट बिदि भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै इलेक्सन फैयो बेबायदि नङा आंनि जिउआव फैगोन बे इन्डिभिजुवेल बयनिबो लाइफआव माने इलेक्सनाव भट होनांगौ फैखागोन बे हिसाबै सिलेक्सना खालामनांगौ थागोन दा बेखौ जुदि नायोबा जोङो नैबे समाव जोंनि सुक्तिखौ मावफुंनांगौनि बेलायाव जाय राजखान्थि हान्जाया जोंनि सुक्तिखौ मावफुंगोन बे राजखान्थि हान्जाखौ जोङो ओरैनो नायनो थाङोबा हेल्प होनांगौ दा बेबायदि अबस्था जुदि साननानै नायोबा दा ओंखायनो नैबे समाव जोङो बेबायदि माबा मोनसे मोजाङै सावरायलायनानै डिसिसन जाबाय बेबायदि जेबो जाथ'वाखै नाथाय इयुननि समाव जोङो बेखौ लानानै सिरियासलि सावरायगोन इलेक्सनाव थोंजोङै सोरजोंबा बाहागो लानांगौ लानाङा नाथाय बेबो मोनसे राइटखा जोङो बयबो बे इलेक्सननिफ्राय बा भटनिफ्राय जों गोजानाव थानो हाया बेयाव जोङो बाहागोआरि जाथारनांगोन जेरैखि जायाबाबो